नेसनेल प्रफेसार आरो नै जोंहा जोंनि महर लोगो गोदोनि आंनि बिदा देरसिन समर ब्रह्म चौधुरि फिसानि आरो दिन्थि ब्रह्म चौधुरि आरो लोगोआव जाहा ब्रह्म आरो बेवहाय आर्ट कलेजनिफ्राय फैनो हानाय गथ'फोर आरो जोंहा नै इउ पि होनोमोन एम पि मध्य प्रदेशनिफ्राय फैनो हानाय बिथां दा आंखौ नैबे बेरे एनजिअनि सोद्रोमाफ्रा आंखौ बे बावखुंग्रिनि सोमोन्दै माबाफोर मिथिगौ नामा होननानै सोंनायलाय आं बेखौ जा मिथियो बेखौनो आं बुंदिनि बे जे माब्लानिफ्राय जोनोम बे बावखुंग्रि हाजोआ जों बेखौ बुरन्जिफ्रायनो हमनो हाया बुरन्जिनि सिगां बे समाव बुरन्जि लिरग्रायानो गैयामोन खोमा बे जोनोमनि सिगां दा बे बावखुंग्रि जे एरिया बे बावैसोनो आवगाय खिन्थु वाइल्ड लाइफ सेन्चुरि नङामोन दा वाइल्ड लाइफ सेन्चुरिया जाबाय आरोखि दा बे वाइल्ड लाइफ सेन्चुरिनि एरियाया 45 स्कुवेर किल'मिटार बे एरिया एखे खोला दिप्लाइनिफ्राय सानजाहा साहा क'क्राझार टु बहलपुर रड बेनि जोबथायनो ओरै सोनाबहा जाबाय नैबे नलबारि बेलगुरि राभा बे हरनागुरि एरिया आरो हरैजाय खुन्दिबारि नायगाव आरो दाबोरगाव चक्रशिला बे एरियानि बे 25 स्कुवेर किल'मिटार गोदो गोदायनिफ्राय बबे जुगनिफ्राय मोनथाय बियो ना बे आर्थकुइकनि सिगाङावमोन नामा बेवहाय माबा दाउखा राजा होननाय मोनसे जमिदार बायदि दंमोन बे एरिया तखन बड' प्लेनमोन बेयो प्लेनमोन बेयाव बे दाउखा राजाया बान्दोबो बानायोमोननो दा बिनि दिन्थिलांनो बा सिम्बल दोनलांनाय बादि दासिमबो दाउखा राजा बान्दो अन्थाइनिनो बान्दो ना सानानै जेरै जायो एरैनो दङ बेखौ बामिनि दैसा होनो बे बामिनि दैसायानो दिप्लाय बिलोआव गोलैहैदों दा बहुद बे दिप्लाय बिलोनिफ्राय ना दावखोयो हरै फारसेथिं धिर बिनिफ्रायबो ना दावखोयो बे धिर दिप्लायनि जोनोमखौबो ओरैनो नुनाय बादि जोङो सल'जों खुगाजों खुगा जों खोनानो मोननाय बै राजानिनो सम्भब बिहारि सानै धिर आरो दिप्लाय दा बे बिहारि सानैया एखमबा एखमबा रागा जोंलायलायोब्ला बिहारिजोंथ' साभाबिक एसे एनैया दावराव दावसि जाखायो नङा होमबा थिग मानोबा खेथ्रआव बिनि रागा जोंलायनाय बिनि नाखौ सावहरोदा आरो बेबो आंनि नाखौ सावबाय नोंनिखौबो सावहरनो होननानै दिप्लाय आरो धिर बिराद एसे डिफारेन्स दुइ जानथा जाथि गेजेर खन्द'आव 5-6 किल'मिटारसो डिफारेन्स थायो बे माब्रै नाखौ सावहरलाय बे असम्भब नङा होमबा दा बे जानायनि सिगां ना उन जों बेखौबो मिथिनो नैबे दाउखा राजा बान्दो बे दाउखा राजानि बान्दो गोनां बिनिनो बिहारि होननाय जों खुगाजों खुगा सल'खौ खोनाबोदों आरो मोनसे एखेबारे प्रत्यक्ष दर्शिफ्रा आं निजेनो मेगनजोंनो नुबोबाय आरोखि दङमोन होननानै खर' सुगाव मोनलायनो गोनां जायो गोदोनि बे राजाया बा जमिदारा नै बेनिफ्राय हाजोआव बाग्लायहैब्लानो मोनसे बलराम दाब्रि होननाय दं बे बलराम दाब्रिया हेडिग्राउन्डखौ बे माइ गायग्रायाथ' जेरै आलि होआमोन दैज्लांफ्राव थिग बे सेम आलि दं दाबो थां नुबोजोबदों आरो बे ओरैबायदि सारिय'फोर हाजो बे गेजेराव माइ गायग्रा दुब्लि आलिखौ दाबो नुबोयो बे आलिफोरखौ नायोब्ला बेयाव खामानि मावनाया अन्तत' नङानो एनै माबाब्ला साननानै नायोब्ला 100 बोसोरनि बाराखै गोदो नङामोन बेयाव सोरबा माने आबादबो मावफैदोंमोन बे बे आबाद मावनाया जिब जुनारनि अयथासाराव फावसयनानै थांफैनो गोनांबो जादों बे बलराम दाब्रि बेखौ जोङो दासिम नुयो
दासिम थांनानै नायला नोंसोर नुगोन बेखौ बावाखै ओमफ्राय दंफांखौनो सिनस्लु जादों आरो दंफांखौनो सिनस्लु बारा गोबावनि खामानि दा बे हाजोलारियानो आरो द' जायगा द' नाम दंजोबो बबेबा नामफोरखौ सोरबा मैसो बाथोन दोननायखाय सोरबा माबा थोनदों थानायखाय बेफोर गला बाहागोफोरखौ बुङाब्लाबो जागोन आरोखि दा जों मेन जिनिसखौ थांदिनि फारौ खुख्ला होननाय मोनसे जायगा बे जोंनि ताराइबारि गामिनिफ्राय डाइरेक्टलि सानजाहा जायो ओमफ्राय थुंगिबारिनिफ्राय डाइरेक्ट सोनाबहा सराइपारा बै PW बे बलखुंट PWनि एसे 1 किल'मिटारसो साहा बे जायगायाव फारौ खुख्ला होननाय अन्थाइ दं गोदो गोदायनि मानसिफ्रा नुग्राफ्रा बुंलांदों आरोखि जे बेवहाय फारौ थायोमोन दिनै नैबेखौनो लादो एखे बेबायदिनो सेम आरोखि अन्थाइआ बिदिनो जरा फिसा थ' फारौ खुख्ला फारौ बिदै दैनो प्रजनन खालामनो खुख्ला नैबे दहाय नायनाया नैबे थिग बेबायदि दङ आरो बहुद फारौ नुबोदों बहुद फारौआ बै माइ फोथाराव फैनानै बिरजोबनानै माइ गायो खननानै आरोबाव थांना थायो बेयावनो फैयो बे फारौ खुख्ला मोनसे गोदोनिफ्रायनो दङ आरो बे फारौ खुख्लानि खाथियावनो सिनसाख्ला होननाय दं सिनसाख्ला साख्लाथार आरोखि एकदम बे साख्ला नामा जों मानसि खालामनाय गैयैखौ थिग बेबायदिनो अन्थाइआ बेवहाय बहुद रंग बिरंगनि नैबे दाउजें ओमफ्राय बे दाउ मैना बिसोरनो गासिबो बासा लादों बिनि खाथियावनो आरो बिनि खाथियावनो सानजाहा मोसा दन्दर दं बे मोसा दन्दरा प्रत्येक दरसे जोङो नुबोदों मोसाखौ बे दन्दराव थायोमोन आरो बे मोसाया आथाइखिनि बे बलराम दाब्रि दहाय खोन्थानाया बेवहाय खामि बेवहाय मोसाबो थायो मैबो थायो ओमफ्राय मै फिसा फिसाबो सख्रा मै आरो बेबो दाबो दं बे एभेलेबल दंथारो दा ओमफ्राय बे मोसा जाथियाव बेबो गैला आरो बे मैथुन हाग्रानि मोसौ होनो खान्दा खान्दा जोंनि मेगनजों बेखौ प्रेक्षकखौ नुथारनाया दंमोन दा खारखुमेट बोरै गोमालांखो जों बुंनोनो हाया सोरबा गावनांबो जादों नाथाय बोरै मुसलमान फैदनि मानसिफ्राथ' एखेबारे बेखौ जायो बिसोर फैनानैनो एसे हिन्दु मानसिखौ गावहोनानै लांनायखौबो जों खोनादों नुदोंबो आरो गावसोरथ' हाबफै गावहोनानै लाङो बे बेखायनो जोबनोबो गोनां जादों मैदेरबो दंमोननो गोदो मैदेराबो फासयलांजोब्बाय मोसाबो जोंनो मेगनजों नुनाय आरो दन्दरानो दङ खाथियावनो मोसा मुफुरफ्रा गामियाव फैयै फैयै बोरमा लाङो सियाल सैमा लाङो मोसौ लाङो बे एसे दंखायोमोन आरोखि गोदो दा खारखुमेट गैला गैथारला बबाव खारखोमा लांखो बेनो रहस्यआ बेनो जे बे हाजोआ गोलाव नङा होमबा बे दा 5 माइल खुथि होनो गोदो क'क्राझारनिफ्राय सुबुरानो दा आं दहाय खोन्थानाय माबानि बे क'क्राझार आरो बलपुर लामा बै गेजेरजों जोंनि गासिबो बिराद गुवार हाग्रा बे हाग्राया सालाकाथि एरियाजों थांनानै सामसिं खेलाजों थांनानै कारिगावहै बे हाग्रा गिदिरजों जइन दा बे जिब जुनारा बेजोंनो खारखोमा लांजोबो आरो बेजोंनो बोसोरसेखालि बे लामाजोंनो 6टा मैदेरबो फैखांबाय बे 7-8 बोसोर लादों गावसोरनि लामाखौ नायफैलायबाय मैदेरफ्रा बोराय बुरैया बुंसोलायबाय नंगौमोन नामा गावसोरनि लामा गावसोर बेजों थांदों जेरैखाय रहस्य गोनां बिनि दाउजें दाउआ जुदि भुटानसिम थांनानै बिरलांदोंब्ला सानदोनो दाउजेंखौ 7टा दं हिन्जाव लायनो थाङो गमामायैनो फैफिननायाव बे 8टा जाबाय जुदि आरो मासे लरा थांदों ओजोंनिफ्राय फैब्ला खम जाबोदों मासे गारबोदोंसो बेबायदि सल'बो नङा एखेबारे जोंनो नुयो बे सल'ल' नङा आरोखि जों बिसोरखौ सिनायनोबा बे दाउफ्राबो
जुलि जानाय बेलायाव माबायदि आरो बे दाउआबो गोबां दाबो दं आरो बिसोर धब धब फिथाइ जानानै थायो ओमफ्राय आथिखालनि गेजेराव जोंहा गल्डेन लेंगुर होनना बुङो नामा बे दुइ धरननि दं बे मोनसे गुफुर आरो मोनसे जासिमसिम सना गाब बायदि आरो बे सना गाब बायदिखौनो गल्डेन लेंगुर होनो नामा जोंखौनो मोख्रा गुफुर गुफुर मोख्रा गुफुरबो होनो दाबो दं एखमबा एखमबा बाव फैयो ओरै बोथोरफ्रा एसे फिथाइ फिनाय खम जाहां नालाय बै बर' गामियावनो बहुद बे मोख्राफ्रा दं आरो दा नैबे रबार गायसो गारै सारियावफोरा रबार बागानाव थांजोबो बिदै जायो बे रबाराव थांजोबो बै राजा दंमोन बे फैबारि राजा बेनावथ' दा बेनावनो जोबसै बे मोख्रा गुफुरा दा बे मोनसे माबा थाबोबावदों आरो सिखिरि सिख्ला होननाय बे साइडआवनो बे मोसादनफोर खाथियावनो बे दैया हाजोनिफ्राय सोनाब सानजाहा गलांनानै बे दैया एखे दिब्लायजों थांगोन माबा धिरजों बे धिराव गोलैदों आरो नैबेनिया ओरैनो दिब्लायाव गोलैदों धिराव गोलैदों मोनसे दिब्लायाव मोनसे गोलैदों बे सिखिरि सिख्ला होननायनिया दैयानो एखेबारे धिरावसो गोलैदों उसुर खाथि खाथि बेजों गोलैनांगौ बेयाव बहुद गेजेराव गामि दंजोबो नालाय बेयाव हरि खारखेनानै ओमफ्राय बे खारखेबाय जिल्लायाव बेहा खालांबाय धिरा बे हाजोनिफ्राय दा बे सिखिरि सिख्लानि बै गल्प दं गोदोनि मानसिफ्रा बुङो नों सिखिरि सिख्लाखौ नायनो लुबैदोंब्ला सानसुथिराव खेबसे मोनाबिलियाव खेबसे सानसुथिरावबो एखे नुदों मोनलायथारगोननो हनै सोर थांखोब्रा नंलायहरोनो खिन्थु नुवा आसान गाननानै खेंखें थांग्रानो हा मिनिहांनाय मिनियाखैबो रायज्लायनो बुदुं बुदां रायज्लायाखैबो बेबायदि दै सायाव थांब्ला खोनायोमोन नुहां आं नुबोथारबायलै होनोबा खोन्थानोबो साहस गैया नुवाखैब्ला सिमां ना मोगथां एखेबारे बिदि नुजाहां मोननो आरो बे गुबै मानसि बेबायदि थाबायनाय सलन बेहाय हामिन दा नुवा दा बे जायगानि नामखौ सिखिरि सिख्ला दोननो गोनां दासिमबो बे दैया दं दा माने माखौथो खोन्थाबावनो बे सल'आ बे ओमफ्राय नैबे मोनसे अन्थाइ गुफुर होननाय मोनसे दं बे हाजिलारियाव बै गाहायाव दामोदरपुर होननाय गान्धीपुर बे अन्थाइया गोदो जेनाखि अमा मेजेम आरो अन्थाइ मेजेम होना माने बाव गैया एखे गुफुर जेनेबा सुनै फुननानै मोदानलायनाय माबा जोंथि माथि दोननाय बेबायदिमोन दा कालकुमेन जों बर'फ्रा बादामालि अखमियाव खेला ना माबा बुङो बियो नांजोबनानै दा गोसोम सोमोन्दो एक्जाक्ट बेबायदि दा बेखौ सोरबा गोसोगोनां मावग्राफ्रा बोरैबा खायदायै बैफोरखौ हुगारोब्ला बै गोदोनि महरा फैगौ बे सिङा गुफुर एखेबारे मेजेम मानसि बेखायनो अन्थाइ गुफुर होननो गोनां जादों दा बे नैबे कालार बे बादामालि दा बेथ' अन्थाइ पियर नालाय बबेबो बादामालि गैया बैयाव बबावबा नाङो बादामालि बे उन्दैल' नङा जों गिदिरावनो नुबावदों सिगुना बेयावनो थायोमोन नाथाय बिनिफ्रायनो बिरनानै बबाव मोसौ गोथै दं गैया बिनिफ्राय गोथैखौ बे मोनसे साफाय खालामनाय मोनसे दावलायो नङाबा जों बेसे मोनामनाय बेसे फबनोमोन ओरैनो बोगारना गारैबा दानो बिनिफ्राय बिरनानै आराम खालामनो फारसेथिं मोजां मोनलायो दाना हनै बिसोरबो क्राइसिस जाबायना मोसौ थैनायखौ गारला दं थैयोब्लाबो फबनानै गारबाय बैनो आदारा खमायबाय थानोनो जायगाबो गैला दा एखमबा फैयो एखमबा बे दाउफोरा जोङो थांनानै नुहैफिनबाय सानघाटआवसो
너와 정신된 나는 영가 마주 벌떡 거리는 장난 같은 나 이거 갖다 놨네. 우리 말 이거 뭐 소리 어디 받았고 봐. 그죠? 미 그치 지레냐 하시면 진 우리 가라면 내거라 뭐라는 뭐 해야. 이 버리고 아주 파이다요. 산 가라. 매일이 항상 마마가 지금 우리니 다르나요? 내가 하나 다른 거야. 너무 나오래고 좀 잘보는 게 배워. 미니 나오래 그래 비슷한가네. 뭐이지 방갈 그러노. 그 나오래 같은 나 미국 나오래 같나네. 쟁이. 그냥 뿌리 가는 거 나네. 병원에 뿌리 가는 거 나네. 그 나오래 있네. 그것도 나래. 그 나오래도 그 나오래 같은 나오래 두개가 같은 소리 비면은 나오래 같다는. 지금 나오래 같은 하게 같잖아. 시절을 위해 이 비디니 남아 그러는데 뭐 국물이야 뭐 어느 나라에 마마 어느 মানুষ 어느 자체 어느 남들 자욕 셀레리 kalame durkari jodi klusi bunne ne gidni ange de katalang ne ari kulo wadi kalang na pi radani ni chadu noi katane radani kaliya kauni habadane 그냥 가요네 달콤한 말만 나오하요 우리 안에 차야 회의등니 탑 아니 맨 나와요 나는 이거는 안에 베이 스탠딩 보다와 하나 이렇게 보시면 나는 마주앙이 세부터 야양이 아파오나 소리 같은 말이야 앙미 주니 앙구 바우르 쓰이나는 비스킨 어느 뭐가 바주나는 아우 바우르 좋게 지금 내 백사람 그 믿을 거 없고 마우든 그다음에 이렇게는 마우쿵이 네 자기는 마우쿵이 그다음에 누구냐 아니 뭐 진짜 뭐라는 거야 미니 뭔데 뭐 미니 기도는 뭐는 누구 하지 마 파우나 사드라스쿵이 미니 기도가 아스타나 기도가 자기가 tapi kucing yang bawa nasan itu berani dong nama. Sana kena menjadi. Sebab membuat hadis kalau bawa nasan dong ni. Jadi bawa nasan dong orang ni betul. Teman ni bawa nasan, bawa kumria bawa nasan beras kumria ni dia astana di saya. Kalau macam hari nanti bicara, kerana kulle ekor ni dia dia aja tu nunggu pun jangan aku dia astana. 그러면 때 간단히 이구루비에 대 간단히 맞다. 이게 고르고는 바우나사 돈도르동. 그리고 바우나사를 때 조스바를 가서 바우나마시. 그게 다가라. 나 실례해. 그래 못하냐. 이전에 그거는 더 돈도 따라. 아버지가 이제 이 비니 장난 이것도 장난이야. 거기 라마도 우리 기준 봐. 4km 돼 있지. 방배나. 고추장. 아왜 당겨라길라? 고추장 있다. 다음에 바우나 산들 킹기 제리그라 아스타나 가이네 베 바우나 바우 킹기. 그다음에 키스마나 붐이야. 할 키스마나 베이 라다니 아니야. 가오고 보이스투니아 간들이 리카 가는 가오게 시간은 좀 그것도 만나게 못하고 있지. 이니는 가오고 바우리 그냥 가는 거야. 그래 봤으면 해도 돼. 그때 이렇게 저기 이거 다우 카나다. tapi kubu sebab bungini giri arti doktora da manna ma boyje siklarını sembollerini beni manna basıkla böyle ultra sanmaya yardı ve ini itu ada mabuni sistem yang mana itu lain tu kan Yeni arki
प्रथम फरजायाव बे हाजोखौ गाखोनाया आवगायाव ओरैनो गोसा उन्दुसुयै गाखोयोमोन सोरबाया दंफां दाननाय हिसाबै सोरबाया जिब जुनार बेफोरनि सिखाराव थांनायाव गाखोबोयोमोन आरो बिसिनि गाखोनायनिया ओंथि गैया आं बुंनो थाङो दा नैबे जायगाया नैबेजों बेजों जायगा बे थारायबारिनि नैबे थुरिबारि पिकनिक स्पट मोजां बे गामि मोननाया दखल खालामना लाखानांगौ रावबो हाया बे जों लागोनि आरो ओमफ्राय नैबे थुरिबारिनि बिदिनो बिसोरबो जौ लोङै जायो मोसायो जोंबो जायो लोङै मोसायो आलि थफ्लाफोरखौ बाव एसे बायनानै हाजो गाखोनोसै गोदान दा बेनो बे दिनैसिम गोदोनि होननांगौ जाबाय खिन्थु आं निजेनो दं जों दा जोंनो गाखोदों पिकनिक जानानै दा बे जोंखौ नुनानै अनेक जायगानिफ्राय फैयै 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 दानियाथ' अगरं बेयाव खुनु देब देबि लिंहराखै बिमा बिफा थिनहराखै बैसोआ मा जांख्रिनानै फैखो आरो देग्लाय फैदोंमोन आखाल मासि दोखो दोखो मेंनानै थाङोब्लाबो आरो फैगौआव फैथार बिदि खस्थ'खौ सैज' खालामो जेनेबा हाजो गोजौ समावबो मोनसे फोथायनाय दङ हाजो सिखरखौ गाखोलांबाथाय माने गोसोनि साननाय बा जाफुंनायाव खेबथामसो गाखोनांगौ बोसोरथाम बे माबाया फोथायनायाव बे समनिफ्राय बे फोथायनाया नैबे फेस्टिभेलनि एसे सिगाङावनो बेयाव नैबे अन्थाइया बे अन्थाइया लामा गेजेराव होबथानाय बायदि जाबाय ओरै आग्ला बायदोंमोन गाखोग्राया बेजों गाखोनानै नैबेजों ओंखारनानै बै अन्थाइयाव ओरैनो बावहैयो आरो ओमफ्राय 10 मिनिट गायनानै गय जरा हैयो आरो बे अन्थाइयाव दा बे अन्थाइ दं बिदि सोर मा मोदाय बेजों अन्थाइ गिदिर नुबानो बर'फ्रा बा जिखुनुफ्रा बेबायदि एसे दंफां गिदिर नुबानो फोथायनाय दं बेनि नामा इसोर बे फोथायनानैनो दिनै बर'फ्रा बे जाबोदों दा लामाखौ सोलायग्रोबाय नैबेजों गाखोनायखौ नैबेजों हगारफिनबाय दा बेथ' बे दाख्लै जों अन्थाइयाव बावग्रा अन्थाइ बियो दा होमबाथ' आरो बेसेजोंनो थांनांगौ होमबाथ' बावलांनांगौ नैबे नंनानै आंहा बे मोनसे जानाय माबा तीर्थस्थान बेबो परमपरा गोदोनिफ्रायनो बावदावलाय बे बावनायानो दा रावबो बावालाबा थांलिया एसे खुनु मुरथि गैया खुनु मोदायनि नाम थांलिया थेवबो खर' गंग्लायलाङो आरो